आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फोसावनाय आसाम गौरव बान्थाखौ रुस्तम बसुमतारिया मोननो हादों। बाक्सा जिल्लानि सिमला थानानि सिङाव थानाय खामारदैसा गामिनि रुस्तम बसुमतारिया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फोसावनाय आसाम गौरव बान्थाखौ आवग्रिनो हादों। बायजोनिफ्राय दावबायनो फैनाय दावबायारिफोरखौ जोथोन लानाय आरो दावबायारिफोरनो 700-800 बायदि बायदि रोखोमनि दाव सिनायथि होनो हानाय बायदिनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय आसाम गौरव बान्थाखौ आवग्रिनो हादों रुस्तम बसुमतारिया। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फोसावनाय आसाम गौरव बान्थाखौ मोननो हानानै लाख'हायै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों रुस्तम बसुमतारिया। बिथां रुस्तम बसुमतारिया 2003 मायथाइनिफ्रायनो मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटियाव मैखोमै बिबान लाबोनानै खामानि मावबाय दं। लोगोसे दासान्दि थबगां जंगल टुरिस्ट केम्पनि मेनेजार आरो टुरिस्ट गाइड होग्रा महरै बिबान लानानै खामानि मावगासिनो दं। खुलुमग्रोबाय। आंनि मुङा रुस्तम बसुमतारि। आङो 2003 मायथाइनिफ्रायनो मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटियाव एक्टिभ मेम्बार हिसाबै मावगासिनो दङ। आंबो एसे सिगाङावसो खबरखौ मोनदों। नंगौ बे बान्थाखौ आङो मानासाव कनजारभेसन आरो टुरिजम ओमफ्राय मोनसेया जाहैबाय आङो टुरिस्ट गाइड हिसाबै मावो। बिनि थाखाय आंखौ आसामनिफ्राय बेखौ सेलेक्ट खालामदों। बे सेलेक्ट खालामनायाव आंखौ गोबां सारमोन दङ, जेनेबा जोंनि मावजि गेन्द्रिनि दङ, गोबाङानो आंखौ सापर्ट खालामदों आरो। आङो 2003 मायथाइ आं दहाय बुंखांबाय 2003 मायथाइनिफ्रायनो मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिजों एक्टिभ मेम्बार हिसाबै खामानि मावबाय थादों। दासिमबो दं आङो मावगासिनो। लोगोसे आङो टुरिस्ट गाइड हिसाबै मावबाय थादों। बिनि थाखाय आंखौ दिनै आसाम गौरव बे बान्थाखौ आं सेलेक्सन खालामदों आरो बेखौ आं खबरखौ मोनदों। दिनैनि बे जिखिनि आसाम गौरव बान्था होबाय बिनि थाखाय आङो साबायखर बावनो लुगैयो जोंनि आसामनिनो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सार आरो लोगोसे जायफोरा आंखौ सापर्ट खालामदों। गिबियाव आङो साबायखर होनो लुगैयो मैत्री मेडाम, लोगोसे जोंनिनो बे माबानि पार्थ प्रतिम दास होननाय जोंनि मावजि गेन्द्रिनि मेम्बार सासे, लोगोसे जयदेब मण्डल, लोगोसे जोंनिनो बे माबानि मानासनिनो मृणाल बसुमतारि, लोगोसे बिनिनो बिसि बुमा रानि बसुमतारि मेडाम, आरो लोगोसे दंबावो जोंनिनो मानास मावजि गेन्द्रि ससाइटिनि आफादगिरि, लोगोसे जोंनि गासै मावजि गेन्द्रिनि मेम्बार। आङो लोगोसे गोबां दङ जों आंखौ सापर्ट खालामनाय, आं गासिबनि मुं लाजोबलायला। आं बयनिबो साबायखरखौ बावबाय आरो बेनि थाखाय। आङो दिनै गोजोननाय मोनदों गावखौनो। आङो दिनैसिम जिखिनि आंनि हाबा मावबोनाय, आङो माब्लाबाबो बिदि बान्था मोनगोन होननानै आङो खामानिखौ हाबा मावबोआखै। जायखिया आंनि जि रोंगौथि बा आंनि जि खामानि बेखौल'सो आं मावलांबाय थादों आरो। दा बेयाव आंखौ बेफोरबायदि बान्था होनायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों। गावखौनो गाव प्राउड फिल खालामदों आरो। रायजोफोरनिसिम मिथिंगा आरो जिब जुनारनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? आं बेखौनो खावलायनो लुगैयो, मिथिंगा थायोब्लासो बा जिब जुनार थायोब्लासो जोङो मानसि माहारिया थांनानै थानो हागोन, आबहावाया थिग थागोन, गोग्गोयै थागोन। बेखायनो आं बेखौसो खावलायनो लुगैयो आरो। मिथिंगाखौ जोङो रायजो राजाया अननांगौ, अनसायनांगौ आरो दंफां लाइफांखौ गायनांगौ। जोङो दंफां लाइफां गायोब्लासो आबहावा थिग थागोन, अखा मोनगोन, जोङो लोंनाय दै मोनगोन। दा बेखिनियानो आरो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476
977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।